itu noda apa hok lagi pak kayak sari mukang gulai lah hari menang duka boro nata dine sini wa boy di bagian siau halai hapai gederundai menang duka boro nata dine sini wa boy di bagian siau halai hap welcome back Anthony Nazari YouTube channel आव नोंथांखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनाय स' लोगोफोर दिनै आङो मोनसे कमेडि टाइप एन्टारटेनमेन्ट खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबा हय जोबोद नोंथाङाबो गोजोननाय मोनगोन बा नोंथाङा मिनिख'नोबो हायाबो जानो हागौ आरो थ' लोगोफोर बिदिबा जागायनोसै भिडिअखौ ओइ सानद्रि मोखां आंखौबो लांदोलै नोंजों लोगोआव एकदम आइफन गैया आंहा आइफन नांगौ आंनो आइफन बायनो आंहाबो फैसा गैया आंबो सिख्लाफोरनोल' फानग्रा जानोसैलै फानग्रा जानोसैलै आंबो सिख्लाफोरनो हौवाफोरनो फानाखैनो खालि सिख्लाफोरनोल' फानगोन आङो सानद्रि मोखां आंखौबो लागायना होदो खालि सिख्लाफोरनोल' दै सिख्लाफोर बायग्राफोरनोल' लांदोलै आंखौबो बै सानद्रि मोखां लांदोलै आंखौबो सानद्रि मोखां आइफन मबाइल नांगौ आइफन ओइ बाबु नोङो सानद्रि मोखांखौ लागोनो लाया दा बायदियाव मोनबा बेखौ लायनाव फानग्रा गिलुबाल'नो हायालै ओमफ्राय नोंलाय लागोन लाया नोंलाय नों सानद्रि मोखांखौ लागोन लाया गिजियाव लंखौ नाङा सानद्रि मोखांखौ नायबानो मा होनो बुंथ'लायले मोखां जासिनो आंखौ फानग्रा साइजसो नुलायलाङो हा फानग्रा साइजसो नुलायलाङो सानद्रि मोखांखौ फानो मोजां बैयो सौबैसे बयबो फैसा मोननांगौ नालाय भिउसफोरानो थांगोन मालाय सिथारलाय जोंहा गायनो मैदेर नों सानद्रि मोखांखौ लागोन लाया दा बायदियाव मोनबा बिराद फेमासलै बिराद माहाजोनबो लागोन लाया नोङो सानद्रि मोखांखौ लागोन लाया दा बायदियाव मोनबा होद साला सानद्रि मोखांखौ आजखाला लाबावगोन जाहैदों मोनबा ओइ बाबु नों दा बायदियाव सानद्रि मोखांखौ लागोन लाया ओइ बेफोरबायदि गेसाव सेवलोबनायखौ लायो नामा लाजालालै ना बेफोरबायदिया ओइ रुक सानद्रि मोखां नोंखौ दा बायदियाव मोनबा बेयाव सोगोन दाल' आबि एकबार दाल' हर दाल' आबि लाङा मेसिन सानद्रि मोखां नोंखौ बेबायदि मेसिनाव सोगोन नोंखौ एकदम ग्लब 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 होनलायनाय बेफोरबायदि आरोखि मिन्थिबाय नोङो सानद्रि मोखां बेबायदि सोनानै मेसिनाव सोना गहोनांगौ नोंखौ गोदौ होनांगौ आरोखि नै बेबायदि गोदौ होगोन नोंखौ सानद्रि मोखां मोजां मासि मोजां नोङो सानद्रि मोखांखौ दा बायदियाव मोनबा लागोन लाया लायो 5 लाखल' नांगौ 5 लाख होबा लाबावगोन जायो लायो नोंलाय सानद्रि मोखांखौ लागोन लाया हा लाजायो बिदि फानै जाहोबाय थाबा फानै जाहोबाय थाबा लाबावगोन जाहैदों लामारगोनथ' लाजायो कन्टेक्ट नाम्बारखौ बुंदो 100 ना 108 दे बुंदो दानो होजाथायनाय नङा दानो होजाया आं 5 लाखल' होनांगौ लाखायो सानद्रि मोखां रायजोफोर सानद्रि मोखांखौ 5 लाख होबा लागोन जाहैगोन जोंहा बिथाङा उन्दु मोनजानायनि 5 लाखल' जागोन जायो 5 लाखल' बिलाय शपिं खालामगासिनो ब्लड थांगोन माथो दा बिदि खरसा खालामनांला 5 लाख होनायनि उनावहाय बिदि खरसा खालामनांला आरोखि 5 लाखल' होनांगोन आंनो होनबा आच्छा आंथ' सानदोंमोन माबा मा होनो टाइगारजों सानद्रि मोखांजों हमनानै एकदम हाबा होनोसो सानदोंमोन आं माने बेफोरबायदि सानदोंमोन आरोखि ओमफ्राय दा माने जोंहा
एक्स एनडिबि आदामोनखौ टाइगारजों सान्द्रि मोखांजों बखिदों नालाय दा बिसोरो एक्स एनडिबि आदामोना मोजां खामानि मावदों दा ओमफ्राय बिसोर बेखौ बाजादों आरो बड'लेण्ड टाइगारजों सान्द्रि मोखांजों माने बिसोर सानैजों जेनेबा जोंनि बर' सिख्लाफ्रा बिदि देहा फानबाय थानांगौ आरोखि देहा फानि जानांगौ आरो बिसोरनि थाखाय बेखायनो बिसोर सानैखौबो हमनानै संग्रायनानै सेन्देलनि माला गानहोनानै हाबा होनांगौ आरोखि बेफोरबायदिबा माबायदि जागोन दा बर्थमान बेखौ बुंनो हाला दा बड'लेण्ड टाइगारजों नांलायसायसाय हिसाबै 5 लाख थाखा होबाय माने लासिगोन आरो 5 लाख थाखा होबा लागोन नै सान्द्रि मोखां 5 लाख थाखाल' नांगौ औ नोंना हौवाया ओंखारखाबाय टाइगारजों जालायनो दरखार गैला नोङो बड'लेण्ड टाइगारजों थालायनांगौ दरखार गैला माने बे हिनजाव गोनांखा गथ' दंखायो दा जों जाहैबाय सेंग्रा माने सान्द्रि मोखांखौ 5 लाख थाखा होबानो लायो आं दायो हाब गुमैयाबो लाबावगोन सान्द्रि मोखांखौ गराय लाबोगोन ना आयौ जालालै खर' मानजोबो जोंहा सान्द्रि मोखांखौ लाग्रा बिराद दङ रायजोफोर गराय लाबावगोनसो नै नोंसोरलाय लागोन लाया कमेन्ट खालामनानै खोन्थालाय सोर सोर लायो सान्द्रि मोखांखौ गराय लाबावगोनसो सान्द्रि मोखांखौ ओरैबायदि फसायो ओइ गुमै आब'आ भिडिअखौ नुबा मा जानांगौ ओमफ्राय जालालै खिन्थु न'आव दाबा हख्लायजागोन नोङो खिन्थु न'आव दाबा हख्लायजागोन फाक्का सान्द्रि मोखांखौ लायोबा हाया जाबावोसो बेंगलर थांना वे सान्द्रि मोखां अनेक लाख रां खाबाय बेखौ अनेक कास्टमार दंसै नोंहा हिसाबानो गैला कास्टमारानो हिसाब गैलाथ' आरो जोंनि अनगाबा सोर दंबावो आरो सोर दंबावो दा बुंसै औ खोनानो मोनदों अबेबा बेंगलराव खारनासो दङनो इजुपुरायाव बबे इजुपुरायाव दंखाय जों गोसो जाबा बेंगलराव गाग्लि एकदम दोखो दोखो माने बेंगलरखौ नायगिरनो हायो आरो माने बेरायनो हायो आरो नायगिरना दिरुननो हायो आरो बेंगलराव दङब्ला बियो खम गैया बियो बेंगलराव फैदों जानो बियो दंफैयो होननाय खोनादों आङो औ दंफैबाथ' जों नायगिरगोनानो आरो 5 लाख होबाथ' आं लाखाबाय आंबो फानग्रासो जानो लुगैबाय माने सान्द्रि मोखां मालिक जानांगोन आरो खिन्थु सिख्लाफोरनोल' फाननांगोन आंखौ मानो होनबा आइफन बायनो फैसा गैयाना आइफन बायनो मोनबा आंबो माने फानग्रा जानोसै सान्द्रि मोखां नोंजों पार्टनाराव सान्द्रि मोखां बेंगलर दंबाथ' बबे खनायाव थागोन बेलाय दा खाथिफ्राव दंबाथ' जों नायग्रायाव बेरगोन नङा होमबा औ जों बेखौ नायग्रायाव बेरगोन आरो 5 लाख थाखा होबाथ' आं लाखा 5 लाख लागोन 5 लाख थाखा होबाथ' लाखाबाय आङो सान्द्रि मोखांखौ मोनबा लागोन लाया मानि थाखाय लाया दे खोन्थालाय नोङो नङा नोङो सान्द्रि मोखांखौ मोनबा लागोन लाया दा बायदियाव मानो मा खाहानिनि थाखाय लाया दे मालाय 5 लाख होबा लागोननो सासे होद जालिम सोरजों स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायदोंमोन नोंथांमोना रियेल साननो नाङा ना मा होनो नोङो औ नंगौ येस एन्ड इउ सेम टु इउ थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो एकदम गावखिलाबायना हो एकदम नोंथाङा खिन्थु दासिमबो साबस्क्राइब खालामनानै दङ ना साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अल खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंनाव सिगांसिन सहैयो आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना होदो जास्ट एन्टारटेनमेन्ट अके बाय